पुरिखौ मोनबासो आंलाय गेम गेलेनो मोनबासो नांलाय मोनमारासै मा बानायगोन दा जों माबाखौ रल खालामबोदो ओइ रल खालामबोदो नोङो भिडिअ बानायदो एलायथ' गेम गेलेनायाथ' इदि लाथाबबाय थायाना आखाइ फारसेजों फालथुनो नै मबाइलखौ गेम गेलेदो आं माबा बानायदों थगायमारदो नामा दैलाय माखौ थगायनो आंलाय माखौ थगायनो रल मोनबोदो होनदो बानायगोन ना बानाया होनदो माबा बानायला लाफाखैबालाय मेथाइ जानो लुगैदों होनबाय लाबासो दुगैदो थांदो लाबोदो पानिपुरि मोसाना फैसा फिसा मासे थगायोलाय नायनि लायफै नायफै नों दुगैहैग्रो नायफैग्रो दंना गैया दे नायां बेलासियावनो सोरखौ उन्दुनाय नुदोंलै मिथि माबा बेयावनो दोनफैजोब्बाय इदि गिदो मा लाबोदैलाय इमा फुलरि ओमफ्रायो रल ओमफ्राय इफोरो पानिपुरि इसोर दै दङ माबा पानिपुरि माबा मा होनो प्लास्टिकआव पेकिं बानायसै थेंख्लेंनि रोसिखौ इदि दोनबाय ओमफ्राय मोननै मानि लाबोदों जाख'नो हागोन चेलेन्ज नालाय माथो जाय जानाया इखौ दोग्रि बुनाय जागोन दङ नोंखौ मोनसे जाग्रोनि आं दे जाग्रोनाय गैया र' मोनसेल' साखिनायनि गोथाव नंगौना नङा आंनो इदिनो लाबोना होफैबाय थादे गोथाव उन्दुना जानाया नांथा जागोन नोङो गुदुं माबाया फुलरिया दे इन्थिदो फटाफट आङो भिडिअ एडिटिं बानायदोंमोन जाय देरहायो मालिस नाना होननांगोन बिदि नङा बेलेगसो माथो खोन्थागोन आङो मा खोन्थागोन दानो खोन्था जाजुना फोजोबगोन आरो जाजोबा आं फुलरिखौल'सो जादों जाय जेनो मालिस नाना होनो बिदि नङा आं गामांगारनो बिदि जायो नामा माथो होमबालाय पानिसमेन्टआ माथो होमबा जाय जेनो बागुरुम्बा मोसानाय बागुरुम्बा आं जेनबा आं रेडि मोसानो बागुरुम्बा मोसानो नों जेनबा नों मिथिबाय जागोन दे आंथ' ओंखाम उखैखादों आंथ' खफा खफ जाखागोन आंबोथ' उखैखादों जेनगोन नों थेवबो आंजों नायनोसै थेवबाबो दे जागोन सिंगि फोननाया खैथा जादों नामा आंना दिनै जायाखै दे कैमरा फिटिंग बनने में मन क्यों देखना पड़ेगा एक बार उसके बाद गंसेनांगौमोन ओइखौ हरदो थेंख्लें रोसिखौ जाबाय दैया नैयाव दं दैखौ दायो लानो हागोन समान इयावनो दोननो ना बेलेगाव निजा नोङो डिस्टार्ब जागोन ना माबानायाव नंगौ गावबागाव जानाय नालाय खुरिखौलाय थां होनबा गंसे लाना फैथां नोंसो खुरि फिसा फिसाखौलाय थां नों लाय थां प्लिज लाय लाय आं बादो आं इमान खामानि मावबाय लायनाङा लायथ' बेखौ बिसियाखै गोदान नामा दाखालि माबायाव लाबोनायमोन खोमा
सामुसबो लाबासै नोङो समान रानदो ओंखायनोथ' सामुसबो लाबासै आं बारा लागोन बिदिबा बेथ' मोजांसो बेखौ दोनथ'नोसै दा गारहैसिगोन जमानो ना ओमफ्राय समान रानदो जाबाय दे समान आंनिया बुरजा जाबाय मा अबेयाव आलुआ दे जागोन दे बादायलायनायनि बाथ्रा ना खम बाराखौ नायनांगोन ना नङाबा जेनगोन दिसन आंलाय पानि ब्लगखौ आनडिसिप्लिन खालामना होयो नामा आङो जिउनिखौ जाबाय दे आं इयाव थानायनो नायनो नागिरदोंमोन थारमाने आरो लोरि होलायलांबाय जोख्लानानै नायखादोंमोन आं दां हेल' एभ्रिवान खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय आंनिया मोननैबो गब्लंबाय सन ओजाबो ओजाबो गब्लंबाय ओइ रिसेन्ट थालानि